जों साइमानो जों त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन TSF निया सारिगो 3:30 PM जों डिक्लेयार खा जे त्रिपुरा बारगना बन नंलायनै 5 AM निसिमी 5 PM दरा आबनो जों मुथाकनो हाका आबनथाय चलि खलाइलिया तामबायगा जेसिन डिमान्ड तंमानि जों रोखा आमपरे सिनि डिमान्ड न सिनि बन तंमानि बाय दाबुगै तंमानि वो जोंनो मिनिस्टार रिहिनका बिनि नगा फादि हिनै पक सालायनानै हिनै ब्लाके हामाय जों बनो रिहिनका बर सुनो सिनि डिमान्ड न जों बनो सायखनागा ब फुलफिल खलायनाय सुनो कक रोखा बनिजो साइथांगा प्रेस मिट ताइ जेता FIR रेजिस्टार खायने तंमानि आमो खलाय रोखा ताबो ट्राफिक पुलिस नि साकाव FIR रेजिस्टार थंगा ताइ प्लास जेसिनि डिमान्ड तंमानि आ डिमान्ड रक नबर फुलफिल खलायनायनि आमो सुनो कक रोखा गेसमोन चार्डिन टाइम रोखा चार्डिन नि बिस बर सिन डिमान्ड फुलफिलिंग याके जों सिनि मुभमेन्ट जेता बन तंमानि आमो आगो गइतलांनाय बसकांगो हाइनबारि ताहजरति जोङो बन न बारगन्टा बन तंमानि आबनो मुथाका